খাই ফালে আৰু আমি দাউৰিছোঁ আৰু মানুহ বিচাৰি কৰি আছোঁ, মানুহ বি নাহে খুজিবৰ কাৰণে। চব নষ্ট কৰি দিলে, ইফালে চব পেলাই দিলে। পিছত ভয় খালোঁ আমি। ঘৰত 2জনে আছিলে। 12টাত আহিছিলে, সি আহি ফালে বাগান ফালে আহি ফালে তাতে ইয়াতে সোমাইছে ঘৰত। তাতে সোমাই ফালে ভঙাইছে আৰু ঘৰগিলা, আমাৰ চাউল ভাত চব খাই লৈছে। खुलुमबाय दैलां बोथोर खाथियाव सफैनाय लोगो लोगो जादोंसै हाग्रानि मैदेरनि उदखार। नैबे समाव दा आङो भारत भुटान सिमाजों नांजाबनाय उदालगुरि जिल्लानि नैबे सान्थिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे सान्थिपुर गामियाव आरो थारैनो जों बुंनांगोन जिथु थांनाय मोनायाव गोब्राब जिथु अखा हानायनि जाहोनाव दिनै हाग्रानि मासे मैदेरा सुक्ला दर्जि मुंनि जिथु सुबुं बे बिथांनि न'खरखौ दिनै सेमफायनानै दिनैनि सानाव जि मिरौ जिरौ खालामनायखौ जों बे समाव नुनो मोनो। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। जों बुंनांगोन नैबेफोरबायदि जाथाया नैबे भारत भुटान सिमा ओनसोलजों नांजाबनाय माखासे गोबां जिथु नैबे ओनसोलाव जिथु गामिफोर दङ, बे गामिफोराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो बेबायदि जिथु हाग्रानि मैदेरनि उदखारा बेयाव थाद'नाय गैयै सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। थारैनो बुंनांगोन दिनैनिल' बाथ्रा नङा, बियो गोलाव समनिफ्रायनो जेसे बे ओनसोलाव जि रायजो जाबोनाय बायदि रोखोम हारि हारिसानि गेजेराव जि गोलाव समनिफ्रायनो बेयाव रायजो जाबोगासिनो दङ, बिथांमोना बेबायदि हाग्रानि मैदेरनि उदखाराव जिथु बेबायदि गावजों जुजिनो गोनां जादों गावनि जिउखौ लानानै। थारैनो दुखु गोनां बाथ्रा, गोबां खेब बेबायदि आसाम सरकारजों लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टखौबो जिथु खावलायनाय जादोंमोन नैबे ओनसोलाव रायजो जानाय माखासे हारि हारिसाफोरनि जिथु मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय जि दाङाबाजि, बे दाङाबाजिखौ गैया खालामनो थाखाय दिनैनि सानाव खावलायसेयावबो दिनैनि सानाव सरकारा बेबायदि जेबो राहा लानायखौ जोङो दिनैनि सानाव नुनो मोनाखै। थारैनो नैबे समाव आंजों नैबे न' साखाथिनिनो जिथु सुबुं बिथाङा आंजों लोगोसे दङ। आচ্ছা বাইদেউ, ঘটনাটো কেনেকা হৈছিলে আপুনি অলপমান কৈ দিয়ক। কেনেকৈ হৈছে বোলে 12টাত আহিছিলে, সি আহি ফালে বাগান ফালে আহি ফালে তাতে ইয়াতে সোমাইছে ঘৰত। তাতে সোমাই ফালে ভঙাইছে আৰু ঘৰগিলা, আমাৰ চাউল ভাত চব খাই লৈছে। মানুহক মাতিলেও মানুহ খেদিবৰ কাৰণে নাহে। অকৰা আছে। 1.5 ঘণ্টামান থাকিল। 1.5 ঘণ্টামান থাকিল। এটা আছিলে। এইটো আহে, এটা আহি থাকে আৰু ঘূৰি যাই থাকে। এইবাৰ কি হ'ল, ঘৰটো ভাঙাই গৈছে আৰু। নামটো কি? আমাৰ গোপাল গোসাই। হয় ছাৰ। য'ত ঘটনা হৈছে এইটো শুক্লাল দৰ্জী হয় ছাৰ। দুইটা। কি চাউল আছিল, ভাতগিলা আছিল, আঞ্জাগিলা আছিল, চবটো খাই পেলালা। সেইটো খাই ফালে আৰু আমি দাউৰিছোঁ আৰু মানুহ বিচাৰি কৰি আছোঁ, মানুহ বি নাহে খুজিবৰ কাৰণে। চব নষ্ট কৰি দিলে, ইফালে চব পেলাই দিলে। পিছত ভয় খালোঁ আমি। ঘৰত 2জনে আছিলে। কি ক'লোঁ, চবকে মাতি আনিলোঁ। পিছত আৰু আমি মাতি ফালে আৰু চবে জমা হৈ ফালে খেদিলোঁ। খেদি পালে তাৰপিছত কোনফালে গ'ল গম নাপালোঁ। আৰু ৰাতিত জনাইছিলোঁ, এইটো অহা নাই আৰু অহা নাই। এই শান্তিপুৰতে আছে। হয় ছাৰ। তাতে থাকে, নাহে ৰাতি আৰু নাহে। আৰু নম্বৰ বি আমাৰ নাই, একো নাই। নম্বৰ থাকিলে আমি ফোন কৰিলোঁ হয়, নম্বৰ নাই। যোৱা বছৰ দিলোঁ আমি, ইয়াতে কিবা লাগে বুলি টুংচি ঘৰ লাগে হাতী খেদিবৰ কাৰণে। এইটো ক'লোঁ, সেইটোৱে অহা নাই এতিয়ালৈকে। আমাৰ ইমান অসুবিধা হৈ আছে, টৰ্চ চৰ্চ একো নাই, চোলা তলাৰ একো লাইট নাই। হাতীটোৰ পৰা আহে ভটকীয়াৰ পৰা। এইটো জংঘল পাহাৰ, কি ফৰেষ্টৰ জংঘল আছিল। হয় ছাৰ। তাৰ পৰা আহে, প্ৰতি বছৰে আহে, নাহাকে নহয়, আহে। বাৰিষা ছিজনত আহে। হয়, কি বিচাৰে এইটো আৰু খাব পায় না, চাউলগিলা ভাতগিলা এইটো খাব পায়। এইটো কাৰণে আহি থাকে। চৰকাৰক কি ক'ম আৰু এতিয়া, আমাক লাইট লাগব, কাৰেণ্ট লাগব। এতিয়া আমাৰ ঘৰটো ভঙাই দিছে, টিং লাগব। চাউল দালি খাই লৈ চবটো খাই লৈছে। এতিয়া একো নাই, কি কৰিম আমি, ঘৰত দুখীয়া মানুহ। आं नैबे समाव नैबे बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजाबावनो, जिथु बिथाङाबो बे सानैयानो जिथु नैबे न'खरनि बिगोमामोन। आरो जों बुंनांगोन जिथु थांनाय मोनायाव बिथांमोननि न'खरखौनो दिनै सुरबार बेबायदि मिरौ जिरौ खालामलांनायखौ जों नुनो मोननाय जादों। কেনেকা হৈছিল ঘটনাটো? নিজৰ চকু দি আপুনি দেখা পাইছে হাতী আপোনাৰ हाथीले एकदम घर भत्कायो मेरो। सब टिन सिन सब कुच्यायो, चाउल भात सब खायो मेरो। बहुत नष्ट गऱ्यो, खेदाउँदा पनि गएन, मान्छे आएन जम्मा गर्दाखेरि। फरेस्टर आहा नाइ।
ঘৰত কি কি আছিলে ঘৰত চাউল দালি কাপোৰ কানি সব নষ্ট হ'ল এটা দুটা গৰু ভাঙাই দিলা হাতীয়ে এতিয়া আৰু দুইটা ঘৰ ভঙাই দিছে আৰু এতিয়া কি কৰবি চৰকাৰৰ বৰখন অলপ অলপ দি আছে চৰকাৰক কি ক'ব আপুনি চৰকাৰৰ অলপমান কিবা সহায় কৰচোন চহৰ दे हय नंगौ थारैनो खोनानो मोनबाय बिथांमोनानो नैबे न'खरनि जितु शुक्ला दर्जी बिथांनि न'खरनि सुबुंफोर आरो बिथाङा जितु बाहेराव गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय खामानि मावहैदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों न'खराव सानै जितु बिथांनिनो जितु सोद्रोमा बिथांमोना दङ नाथाय बिसोरबो जितु देहायारि नोरजिया होननानै जोङो दिनैनि सानाव बुंनांगोन नाथाय बेबादि अबस्थायावबो जितु थांनाय मोनायाव जि हाग्रानि मैदेरा बिथांमोननि जितु थाग्रा न'खौ सेमफायलांनानै जितु बिथांमोननाव थानाय जि लाइ लथर बेखौ दिनै दंस' खालामलांनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन बेफोरबायदि जाथाया नैबे ओनसोलाव हप्तानि गेजेरावनो हप्ता जाफ्लेबाय थायो नाथाय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दिनैनि समहालागै बेबायदि जेंनाफोरखौ सुफुंनानै होनांगौनि थाखाय दिनैसिमनि थाखाय नैबे ओनसोलनि थाखाय जेबो साननांगौ बा बिथांमोना जेबो राहा लायाखै होननानै जोङो बे समाव जों नुनो मोनदों आरो जोङो बुंनांगोन नैबे समाव आंबो रायजोनि जानानै उदालगुरिनिफ्राय सोरांसार पागलारि नोंथाङा सासे नार्स एएनएम जिएनएम जानो गोसो दं नामा नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा नोंथाङा जुदि नार्स एएनएम जिएनएम लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर एसपि मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय एचएस थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान टीएलएम आरो नार्सनि प्रेक्टिकल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोना पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोना 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन